Khulumbai, we are in Thailand. Today, we are going to visit बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआ ओरैबायदि लाजिथावना आपडेट, ओरैबायदि लासिं आपडेट जोंनि बर' हारिनि थाखाय। सासे MCLA जोंनि दानि सोलिबाय थानाय BTR सोरखारनि UPPL राजखान्थि हान्जानि सासे MCLA दिलीप कुमार बर' बिथाङा 34 कालिंदुवार समिस्टिनि MCLA। बिथांनि मोनसे भाइराल ओरैबायदि लासिं सासे उन्दै हिन्जावसाजों हटेलनि मोनसे रुमाव जमा थादों। तो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे ओरैबायदि साननो गोनां, ओरैबायदि लासिं गावखौनो मा सानना लादों बिसोरो, गावखौनो बिराद गोरों सानबाय नामा। दा सासे उन्दै सिख्लाखौ गवायाव लांनानै मोनसे हटेल रुम भारा लानानै एकदम रासनो लीला खालामहैनो, बेफोरबायदि एखेबारे गावखौनो थाखा फैसा दङ ना रावबो जेबो खालामनो हाया सानदों नामा बे MCLA दिलीप कुमार बर'आ, जाय 34 कालिंदुवार समिस्टिनि MCLA। बिथाङा मोनसे गवायाव बेरायनो थांनानै दाबसे हटेलाव सासे उन्दै हिन्जावसा 16-17 बोसोरनि हिन्जावसाखौ रुमाव लांनानै जमा उन्दुदों। ओरैबायदि लासिं नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नाय। Khulumbai, we are in Thailand. Today, we are going to visit 3rd Island, 4th Island. There are so many islands. In our northeast region, there is no any island, but in Thailand, so many islands. Really, it's a very memorable tour in our life, guys. Khulumbai, thank you. Khulumbai, we are in Thailand. Today, we are going to visit 3rd Island, 4th Island. They are Ina Mona Rajesh Kyo ye solution ko kyo hai kune तुम्हारा नाम क्या नाम क्या मालूम है बोलो क्या है सॉलिड क्या है सॉलिड मामार सॉलिड है मामार सॉलिड काम ऐसा नहीं बोला करने में मामा सॉलिड किन्हें का एक लोग इतना कोई घुड़ीबो आगे लुजे यार हैं घुड़ीबो आगे लुजे नोंथांमोना नुबायना गावनि फिसाजों समान, गावनि फिसाजों समान बैसोनि उन्दै गथ' 16 बोसोरानो जादोंना जायाखै। ओरैबायदि लासिं बेबायदि इसिबां गावनि समान फिसाजोजों बैसोजों समान गथ'जों बे उन्दुनो लाजियासै बियो। गावखौनो थाखा फैसा दङ होननानै, गावहा पावाराव दङ होननानै, सोरखाराव थानाय मानसि होननानै गावखौनो बिराद गिदिर साननानै बेबायदि लासिं खामानि मावनो लाजियासै नामा बियो। बेखौ बोख्लायनांगौ, MCLA निफ्राय बेखौ बोख्लायनांगौ आरो BTR सोरखारनिफ्राय बेखौ आउट खालामनांगौ। मानगोनां प्रमद बर' सार बिथांमोना बिनि सायाव गोख्रों एक्सन लानांगौ। बे इसिबां अयनाय बे समाजनि ओरैबायदि गेदेर बेरेखा मावदों। फैसा थानायखाय बिथाङा गवायाव थांनानै बेफोरबायदि हटेल रुम लालायनानै इसिबां गोरलै गथ'जों उन्दुनाया बे गोरलै बाथ्रा नङा। बेनि सायाव गोख्रों एक्सन लानांगौ, बेखौ बोख्लायनांगौ, बेखौ ओरैबायदि साजा होनांगौ। बे गावनि फिसाजोजों समान बेफोरबायदि बैसोजों बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनायखौ बेखौ ओरैनो नागारनाङा। ओरैबायदि लासिं बिनि सायाव BTR सोरखारा मा राहा लायो। थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबायानोसै बेबायदि इसिबां लासिं जाथायखौ। नोंथांमोना मा फोरमायनो सानो बिनि सायाव?